सिजौगुरिनि खामफ्राम सेन्टार खाथियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादनि जथुम्मायाव आं फैदोंमोन आरो बेवहाय रायजो राजाफ्रा खावलायनाय हिसाबै माखासे फसंथान गायसननांगौ होनना बुंनायाव बेवहाय मोनसे 50 लाखनि अडिटोरियाम एबा कमिउनिटि हल गायसननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ अलरेडि सेंसन जानानै फैबाय आरो बेखौ जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो थाबैनो बे सिजौगुरि ओनसोलनि खाथि खाला थानाय जोंनि माहारि आफाद धोरोम आफाद जायखिजाया हारिमुनि आफादफ्रा ज' जानानै बायदिसिना समाव बायदिसिना हाबाफारि लानो थाखाय बे अडिटोरियामखौ लुनाय जागोन आरो दिनै बेनि खाम्फाखौ गायसनबाय 50 लाखनि आरो दिनै सानसेयाव सनितपुर जिल्लायाव माखासे फरायसालिनि आरो लोगोसे बाथौ धोरोमनि गुबुननि फसंथानफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन जायफोर अलरेडि सेंसन जाबाय आरो दिनै बेवहाय आङो सनितपुर जिल्लायाव भालुकपुङाव डिस्ट्रिक्टनि ब्रह्म धोरोम आफादनि मोनसे थावनि बेवहाय बिथांमोना अफिस आरो बायदिसिना लुनायनि थाखाय एप्लिकेसन होदोंमोन आरो बेवहायबो 20 लाख रां हरनायनि थाखाय फोसावदों सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लाया बिनि मेक्सिमाम पार्टआनो बड'लेण्डआव सरजाबनायनि जि प्रसेस सोलिगासिनो दङ बेवहाय गामि सोसननाया अलरेडि 60 जालांबाय माखासेया प्रसेसआव दङ दा बे गामि सोसननायजों लोगोसे जिहेतु गोलाव सम सोमावसारनायाव जोंनि रायजो राजाफ्रा माखासे बिथिङाव थालांनांदोंमोन एबा फासयनांदोंमोन बै बिथिंफोरखौ जों समानै लांफा नागिरदों नंखायनो जों लाइमोनफोरजों बेवहाय माखासे खामानि मावगोन लाइमोनफोर जौगानायनि आइजोफोर जौगानायनि सोलोंथाइ जौगानायनि समाजारि आरो रांखान्थि जौगानायनि हाबाफारिफोरखौबो समान लांफानो थाखाय जोङो माखासे एजेन्डा बानायदों आथिखालाव नैबे सा दिकेजुलि ओनसोलाव थानाय गोबांथार बर' रायजो राजाफ्रा बेबायदि लामानि बेबायदि मोजां थासारि नङैजों हान्थिनानै जिउ खुंनो गोनां जादों दा बेनि सायाव नोंथाङा आङो बै जथुम्मायाव फैनाय समाव फोसावलांनाय हिसाबै गंथाम बेवहाय दंफांनि दालां दङ बेखौ पाक्का दालां खालामनायनि थाखाय आङो थिग खालामबाय आरो स्किमखौ एप्रुभेल जानायनि लामायाव हयथ' मार्चनि जोबनाय फारसे जोङो बेखौ स्टार्ट खालामनो हागोन खामानिखौ आरो लामा जाय जानांगौ बे लामाखौ लानानै आं दिनैबो फिन मन्त्रि बिथांजों रायलायबावदों आरो मन्त्रि बिथाङा खोथा होदों जे नैबे बाजेट सेसन जानायनि उनावनो बे लामाखौ बानायगोन होननानै खोथा होदों दा बे हिसाबै आंबो मिजिंथिदों जे बिथाङा लामाखौ बानायगोन आरो आसाम सरकार बिटिआर सरकार मोननैजों लोगो नांनानै धेकियाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानिखौ जोङो जोबोद गोबारैनो मावलांगोन होननानै सानदों